আর ওর জায়গা ফাই সাফাইজানাই চিনি নেতারং সাফাইনাই আমার চিনি পার্টিনি বদনাম নাই হিনি সাফাইজানাই পার্টি বাইতে মালাयना देना तंबा निनि बसाजो रंफ्रेजा मानि जागा सीपीएम नि आमोलो तो जों नुखा तिनि अरनि एम बों थांजा बरनि आमोलो जों नुखा हायसि जे बसाजो रंफ्रेजागै आं सीपीएम खायो हनै मोनसा कक साराया इभेन सीपीएम नि नेत्री कल्पना जमातिया यां खादुरनि बरनि एरियानि विशाखापत्तनम लांगै नेत्रिसि आरो रंफ्रेगै कत सलरै बुथापाय जाखा बन बसाय मोनसा सारालि हायसि मा मते चेयरमैन रय रजागै नों तंसरि चिनि पार्टी बदनामनाय हनै सिरिं पाइ हायसि ताबो खायनाय दिहायसि चिनि गुबाग्रानि नेतृत्वे तिप्रामो थातंसा जोंनो खायनाय दिहायसि जतनो ताबोके बासालायला हायसि सुरु ताबो चिनि तिप्रावो सिमिया नेशनल इंटरनेशनल लेवल तिप्रामो था चिनि वाइटीएफ टीडब्ल्यूएफ नो बैजतो सिनि हा इंगे अमो फा ओ फानो जों बोसकां आगौरै तलां माहाके चिनि जतो प्रॉब्लम सॉल्व नाय हायसि जे ताबो प्रॉब्लम तो माने थुम सॉल्व नाय सॉल्यूशन नि लामा जों मानायसिनाय आं तानि मानायसिनाय सामानि के हायसि एग्जांपल ताबो निरने अरो पाराव तो राबार कायनि दंगो राबार काय खायके 7-8 बोसोर मा दंगो जतो सिबो नों कहा फसल नानि बागै नोंनि परिवार नो सुनानानि बागै नों 7-8 बोसोर मानायसिनाय राबार कायमेनि यागुलो राबार कायमेनि परे नों बनो मा तांनाय मा हगनाय निनि जतनो मा खायनाय बिथि मारनाय ओलो राबार मानि प्रसesi टेपा नावे टेपिं खायसि मा कारिव गे अमले सिनि जातनि भविष्यत सुनावनिसि तिनि तिप्रामो था 5 बोसोर सिकायको आरो सि उनको अंलिया हि ओ 35 बोसोर शासन खायनिसि सुंतो हा तिप्रामो था 500 ता तिप्रालन ताव बोंगिया हि साइतों आरो नोनि सीपीएम नि 35 बोसोर नोले तमा तबो खाबार नोले तमा साखा ताबक जों साइतोंगो सरकारो तंगो तै पर्यन्त चिनि तिप्रासानि अधिकारनि बागै चिंसरि खवै दिनि महारानी आमचाय बोसाव गामारियाव बोसाव लामाव बोसाव दिनि आगरतला बोसानाय एसेम्बली बिसिङाव बोसों सानाय चिनि मन्दिराव साइतों जे रोमान स्क्रिप्टनि बागै आगे हिके सीपीएम नि नेतारो बा तै बादबाकी मंत्री जे नै हिके सारा ग्यां पै आमा मन्त्रीव तंगो जों सरकारो तंगो जों सारा ग्याहि रोमान स्क्रिप्टनि कक जोंचिनि कक बाय सुयवानि परिवानि जों मुसुगु आनि बोसारनो हाके परिरदि हि पर्यन्त एसेम्बलीआव सारा गैयाफो आगेनि पार्टीनि सरकार हिके चिनले साइतोंबायले जतो एमएलए साइतों मंत्री साइतों हिके बरो फेलायखा बोबाग्रानि पार्टी बाय बैनि पार्टी बरो फेलाय निराव बुरिरावबो जतनो सारि नांनाय हायसि फेलाय माने हिके अर जागावो दफानि बांगै कक साथायगो श्री तंग्या सावु नेतै सिनिओ सामनि पाक्सा नंगिया माया हि सानाय न जों मा सोंनाय हायसि तिप्रासानि 125 अमेंडमेंट बेनिफिट ने जावमनो खायदि हि सामाव बले बिरोधी दल नेतासि तारपरे चिनि तिप्रासानि बागै हिके कक सारा गया तानि हिके सीपीएम नि जे नेता तंनाय बनि अनुमोदन माया इंगे जों अरनो बरनो सोंथाय जे गामारि आमचायाव फायनाय महारानी आमचाय फायनाय फायखा हिके बरनो मा सोंनाय निराव जे तिप्रामो था न मोनसा खायमे हि होयतंगु निराव कि तमा कक साखा निराव तिप्रासानि बागै तमा साखा मा सोंनाय हायसि हानि अधिकार जतो सामाव हायसि बीजेपी नि नेताबो सामाव तिप्रामथानि नेताबो सामाव सीपीएम नि नेताबो सामाव कांग्रेस नि नेताबो सामाव कांग्रेस ng पायहांके सारा yang पै सीपीएम ng पायहांके सारा yang पै बीजेपी ng पायहांके सारा yang पै और जागा जों मा बुजिनाय हायसि और ताबो बीजेपी नि एमबीसी तंनाय सीपीएम नि नेता तंनाय कांग्रेस नि नेता तंनाय दो सारिबा चिनि बुखुरनो चिनि तामसने बोसारनो भविष्यत सुनावानि बांगै नों जेकुनो एकटा चिनि तिप्रासानि अधिकारनि कक सादिबा